खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ एबिएमसुआ धोरोमारि बाङाइ सुबुं अनजिमानि मोनथायखौ बानस'वाब्ला बिटिसिनि राजखान्थिखौ सोलायनो हुमखि होयो। एबिएमसुआ बिटिसिआव थानाय धोरोमारि माइनरिटिफोराव थानाय मुसलमानफोरनि मोनथायखौ बोस्रांनो थाखाय फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव थोंजोङै राजखान्थियारि बिफाव लागोन। एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसैनआ जुदि बिटिसि खुंथायआ एबिएमसुनि दाबिफोरखौ सुफुंना होआब्ला फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव थोंजोङै राजखान्थियाव बाहागो लानानै बिटिसिनि राजखान्थिखौ सोलायगोन होनना हुमखि होयो। मैया काजलगावआव थानाय चिरांदुवार गेस्ट हाउसआव एबिएमसुनि मिरु बांहोनाय मावफुं मेलाव खौरां बिजोङाव बिबुंथि लाखिनानै एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसैनआ बेरफ्रुसार बिबुंथि होयो। मोनसे खौरां मेलाव एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसैनआ बुङो दि बिटिसिनि बारग' खुंगिरि हाग्रामा महिलारीआबो बिटिआर ओनसोलाव थानाय धोरोमारि माइनरिटि मुसलमानफोरजों लोगोसे ट्राइबेल नङै हा गैजायै सुबुंफोरनो हा पाट्टा होनानै गावनि हानि मोनथायखौ रोखा खालामनायाव जेबो राहा लायाखै। बेनि अनगायैबो बिटिसि, जाय द'थि फारिलाइ ओनसोल महरै गनायथि होजानाय, बिथांखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि मुङाव होखारनायनि नटिस हरनानै हारा खालामगासिनो दं। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ हुमखि होनानै टाइसन हुसैनआ बुङो, एबिएमसुनि दाबिफोरखौ थाबैनो सुफुंनो राहा लायाब्ला जों जोंनि मोनथायखौ लानो थियारि। फैबाय थानाय समाव एबसुआ लामायाव मोनसे सुबुंखान्थियारि सोमावसारनाय जागायगोन आरो जों बिटिसि बिसायख'थियाव थोंजोङै बाहागो लानानै बिटिसिनि राजखान्थिखौ उलथायनो साखाफारा जागासिनो दं होननायखौ नुनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ एसटिएफआ गुवाहाटीआव नंखाय रां बानायग्रा हमदों, नंखाय नोगोद रां सना जब्द खालामदों। आसाम पुलिसनि स्पेसियेल टास्क फर्स एसटिएफआ सनिबारनि फुंबिलियाव गुवाहाटीनि बरागाव ओनसोलाव गंसे न'निफ्राय गंसे नंखाय भारतारि रां बिलाइ बानायग्रा मेसिनजों लोगोसे गोबां बिबांनि नंखाय नोगोद रां आरो सना हमनो हायो। जब्द खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ खानाय जादों। थि सुलुंनि बिथाजों सं दाननानै एसटिएफ हानजाया जालुकबारि पिएसनि सिङाव थानाय पश्चिम बरागावनि देबकथा नगराव थानाय 28 बोसोर बैसोनि अबिनाश सरकार मुंनि सासे सुबुंनि न'आव सिग्रोमदोंमोन। नंखाय रां सेबखांग्रा मेसिननि अनगायैबो पुलिसआ 1,02,500 रांनि एफआइसिएन, 500 रांनि 205 नट आरो 2.86 किल'ग्राम गिलिरनि नाव आरो बिस्कुटजों लोगोसे गुबुन गुबुन महरनि 4 नंखाय सना जब्द खालामो। सरकारनि आवथानिफ्राय गंसे मबाइल फनबो जब्द खालामनाय जादोंमोन। हमजानाय सुबुङा जरहाट जिल्लानि आरो गोबाव समनिफ्रायनो बरागावआव थागासिनो दंमोन। आरोबाव सोमोन्दोखौ दिहुननो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जोबथेसालिनि खैदिफोरा उदांस्रि साननि सिगां साखोन-सिखोन हाबाफारिखौ दैदेनदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसामाव क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनि बिबानगिरिफोरा फैबाय थानाय 78थि उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोगोराव साखोन-सिखोन हाबाफारि खुंदों। हाबाफारिया 10 आरो 11 आगस्तआव खुंजादोंमोन। बेनि थांखिया नोगोराव मोनसे साखोन-सिखोन आरो सावस्रिनां आबहावाखौ रोखा खालामनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जिल्ला जोबथेसालिनि सामलायगिरि रबिराम इंतिया बे हाबाफारियाव खैदिफोरखौ लाफानायनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि जिल्ला जोबथेसालि बिफाननि मावख'गिरि आरो मावफारियाफोरनि अनगायैबो खैदिफोराबो साखोन-सिखोन हाबाफारियाव बाहागो लागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ पेरिस अलिम्पिकआव भारतनि आपडेट। भारतआ आथिखालाव मोनसे रुपा आरो 5 ब्रन्जनि मेडेलजों मेडेलनि फारियाव 69थि मासियाव दं। नीरज चोपड़ाया हौवाफोरनि जेभलिन खुबैनाय बादायलायनायाव रुपानि मेडेल देरहादोंमोन, जाय भारतनि थाखाय 5थि हारसिंनि गोबां बान्था देरहागिरि जादोंमोन।
मनु भाकरआ आइजोफोरनि 10 मिटार एयार पिस्टल बादायलायनायाव ब्रन्ज मेडेल देरहाना भारतनि थाखाय अलिम्पिक मेडेल देरहानाय गिबिसिन आइजो शुटार जानानै जारिमिन सोरजिदोंमोन। बिथांजोआ सरबजत सिंहजों लोगोसे मिक्स्ड 10 मिटार एयार पिस्टल टीम बादायलायनायाव आरोबाव मोनसे ब्रन्जनि बान्थाबो देरहादोंमोन। स्वप्निल कुसालीआ हौवाफोरनि 50 मिटार राइफल 3 पजिशन बादायलायनायाव ब्रन्ज मेडेल देरहादोंमोन, जाय गासै अलिम्पिकआव भारतनि 7थि शुटिं मेडेल। हौवाफोरनि फिल्ड हकी टीमआ बादायलायनायाव स्पेनखौ फेजेननानै 3थि हानजानि थाखाय ब्रन्ज मेडेल देरहादोंमोन। अमन सेरावतआ हौवाफोरनि फ्री स्टाइल 57 किल'ग्राम खमलायनाय बादायलायनायाव भारतनि थाखाय ब्रन्जनि मेडेल देरहादोंमोन, जाय अलिम्पिक मेडेल देरहानो हानाय बयनिख्रुइ उन्दैसिन भारतारि जानो हादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला पेरिस अलिम्पिकआव दिनै जोबथा सान। पेरिस अलिम्पिकनि जोबनाय फोरबोनि थाखाय भारतारि फिरफिला दैथायग्रानि मुंखौ दोननाय जादों। भारतखौ मनु भाकर आरो पियार श्रीजेशआ फिरफिला दिन्थिगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ कलकाता देहा फाहामसालियाव पिजि सोलोंसालि डाक्टारखौ आथोनारि गाग्लोबनाय आरो बुथारनाय। मोनसे गुदि पस्टमर्टेम रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि कलकातानि आर.जि. कार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थैनाय सासे पस्ट ग्रेजुएट सोलोंसा डाक्टारखौ बुथारनायनि सिगां आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला सासे सुबुंखौ खानाय जादों आरो दायजों सोमोन्दो थानाय सानै इन्टार्न डाक्टारफोरखौ सोंनाय-फिननाय खालामगासिनो दं। बे जाथाया जुनियर डाक्टारफोरजों हेंथा दिन्थिफुंदोंमोन आरो आयेन आरो खान्थिखौ लानानै बिजेपिनिफ्राय सोंखारिजादोंमोन। 9 आगस्तखालि फुंनि 3 रिंगानिफ्राय 6 रिंगानि गेजेराव जाथाया जादोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों। सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ गाग्लोबजाग्रानि बिमा-बिफाखौ नांगौबादि राहा लानो खोथा होदों। बिजेपिनि दैदेनगिरि अग्निमित्रा पलआ दायनि गोब्राबथिखौ दिन्थिनानै सिबिआइ नायबिजिरनो दाबि खालामदों। 6थि खौराङाव दङ आसाम केबिनेट जथुम्मायाव सोलोंथाइ बिफान आरो फिसा फालांगिफोरखौ लानानै गोनांथार थांखि आजावदों। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा दैदेननायाव आसाम सरकारनि मोनसे केबिनेट जथुम जानानै थांनायखौ जों बयबो मिथिखाबाय। बे केबिनेट जथुमनि गेजेरजों माखासे गोनांथार थांखि नाजावनायखौ नुनो मोन्दों। जर'खायै सोलोंथाइ बिफान आरो फिसा फालांगिफोरनि थाखाय केबिनेट जथुमाव गोनांथार थांखि आजावनाय जादों। गिबि मन्थ्रि ड शर्माया फोरमायनाय बायदिब्ला गोदानै मोन 16 गामिफोरखौ बिटिआरआव सोसनफानाय जागोन आरो दरथाम गामियाव बर' सुबुंफोरनि अनजिमाया बेसेबां दङ बेखौ नायनानै थांखि लादों होनना फोरमायदों। फिसा फालांगिरिफोरखौ लानानैबो केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोरखौ आजावनाय जादों होनना खौराङाव मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ बांलादेश अशान्ति लाइभ आपडेट। गोख्रों सोमावसारनायनि उनाव गाहाय बिजिरगिरिया बिबान एंगारदों। ब्रेकिं निउज बांलादेशनि गाहाय बिजिरगिरिया हेंथा दिन्थिफुंनायनि गेजेराव बिबान एंगारनो राजि जादों। मोनसे मख'जाथाव जौगाखांनायाव गाहाय बिजिरगिरि अबैदुल हसनआ ढाकायाव मोनसे बिजिरसालिनि सोरगिदिं सोमावसारगिरिफोरनि गोख्रों नारसिननायनि उनाव खान्थि बायदियै बिबान एंगारनो राजि जादों। 65 बोसोर बैसोनि बिजिरगिरिया हादोरगिरि महम्मद शाहाबुद्दिनजों बोसोन लाखांनायनि उनाव गावनि बिबान एंगारगोन। बेयो हासननि आबुं बिजिरसालिनि जथुमनि खावलायनायखौ लानानै हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव फैयो, जायखौ फरायसाफोरा न्याय बिफाननि बिग्रायखांनाय महरै नायदोंमोन। हेंथा दिन्थिफुंनाया गुवार दावराव-दावसिनि बाहागो, जायनि जाहोनाव गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया थांदोंमोन, जाय बुथारनाय, अनागार आरो रां थगायनायनि दायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। हादोराव बावैसोनि हेंथा दिन्थिफुंनायफोराव सा 450 नि बांसिन सुबुंफोर थैबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।